गोजोन हामलायनायजों लोगोसे नोंथांमोनखौ गोदान खौराङाव बरायबाय। अन्नानै नोंथांमोना बे रादाबखौ जोबजासे नायलां। लोगोसे भिडिअखौ लाइक, कमेन्ट, शेयार आरो चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनो गुरै खावलायबाय। दानिया फैदो लोगोफोर रादाबखौ मिथिलांनि। गिबि खौराङाव दङ सा टिकियाजुलि बैसागु फोरबो खुंफुं आफादनि 8थि उदां बैसागु खुंफुंनाया सनितपुरनि बाथासिपुर मिलन गोजौ फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव मैया 29 एप्रिल खालि सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिजों खुंफुंजायो। बे बैसागु फोरबो खुंफुंनायावनो हांख्रायनाय लेखायै मिरु एबसुनि बोसोनगिरि मानाव गेदेर मुसुखुंग्रा स्वर्गियारिया बाहागो लायो। आलासि महरै बाहागो लानानै बिथाङा बर' माहारिया लुबैनाय बायदियैनो माहारियारि फोरबो रंजालि बैसागु फालिनायखौ आब्रुथिनि गेजेरजों बुहुमनि सुबुंफोरनो दिन्थिनो बाथासिपुर हालामनि रायजो राजाफ्राबो थांनाय गोलाव समनिफ्रायनो जौसाङाव खुंबोनायनि थाखाय बानजायगिरि साफ्रोमनिसिम रोजा रोजा साबायखर बावनानै बैसागु फोरबो फालिनाया हारिमुजों लोगोसे बर' हारिनि सिनायथिखौबो गोजोर खालामो होननानै खौरां बिजोंनि गेजेरजों बिबुंथि लाखियो। अदालगुरिनि सपनगाव हाग्रानि मोसौजों गाग्लोबजानानै 4 जोखोम। हाग्रानि मोसौजों गाग्लोबजानानै मैखोमै जोखोम जानांदों 4 सुबुं। जोखोम जानायफोरनि गेजेराव पबति राजबंशी आरो खगेन देखामोननि हालोदा जोबोद गाज्रि होननानै मिथिनाय जादों। दा 4खौबो अदालगुरि सिभिल हस्पिटाल लांनाय जाबाय। दासान्दि ओनसोल नाङैनो गिख्रंथाव थासारि सोमजिदों। खौरां मोननाय लोगो लोगोनो अदालगुरिनि हाग्रा बिफाननि मावथिफोरा नुजाथि होयो सपनगावआव। 1 मेआ बर'नि बिफा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि रुंसारि सान। बर'नि बिफा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि रुंसारि सान 1 मे 2022 खालारखौ BKWSनि सिङाव गोग्लैनाय बर' गामिनि नखरफ्रोमबो मोनाबिलि समाव आलारि बाथि फोजोंनानै खौसेथि आरो गोजोननि थाखाय आनान गसाइनि सेराव आर'ज गाबनो BKWSनि गाहाय मावफुं सोद्रोमा मेहेनेश्वर बसुमतारी बिथाङा खावलायदों। गुजरात रायजोनि कंग्रेसनि MLA जेगनेश मेपानिया जामिन मोनबाय। आइजो पुलिसखौ गाज्रि आखु खालामनायनि थाखाय गसरजों जोबथेसालियाव थानाय गुजरात रायजोनि MLA जेगनेश मेपानिया जामिन मोनबाय। गिबियाव नरेन्द्र मदिनि हेंथायै टुइट खालामना क'क्राझार पुलिसजों एरेस्ट जादोंमोन। बिथाङा बेनि उनाव जामिनाव उदां जानाय लोगो लोगोनो बरपेटा पुलिसआ बिथांखौ फिन हमफिनो। दायो बिजिरसालिया बिथांखौ जामिन होबाय। दानिया फैदो गुबुन मोनसे खौराङाव। रायजल दलनि आफादगिरि MLA उखिल गगैखौ सावरायना AIUDFनि MLA खैफोदाव। रायजल दलनि आफादगिरि MLA उखिल गगैखौ नंखाय खोथाजों सोंखारिना अपमान खालामनायनि थाखाय उखिल गगैया AIUDFनि MLA करिमुद्दिन बरपुयानि हेंथायै 100 कौटिनि मानहानिनि गसर थिसनबाय। बाक्सा जिल्लानि जारगाव फुथियापारा FRCनि बानजायनायाव खुंजानाय हाग्रा ओनसोलाव थानाय ST सुबुंफोरनि हानि मोनथायनि सायाव गेवलां सावरायमेल लानाय जायो। बे हाबाफारियाव BTR रन्जित बसुमतारीजों लोगोसे UPPLनि मिरु खोन्दो आरो प्राइमारि आफादनि गोबां दैदेनगिरि बिथांमोना बाहागो लाफादोंमोन। प्रमद बर' दैदेननाय BTR सरकारा हानि जेंनाफोरखौ अरायनि थाखाय सुस्रांनो मैखोमै खामानि मावगासिनो दङ, जायखौ माखासे समनि उनाव रायजो राजाफ्रा नुसारनो मोनगोन होनना बिथाङा बुंदों। आसाम पुलिसनि मोनसे गिदिर जाफुंसारनाय। मैया पुलिसआ सेबनानै क'क्राझारनि श्रीरामपुर गेट आरो मरिगावआव 23 कौटि बेसेननि 3.6 केजि हेर'इन हमनो हादों। बेनि अनगायैबो श्रीरामपुर गेटआवनो क'क्राझार पुलिसआ 85 केजि अपियामबो मोननो हायो। पेसेन्जार रेलगारि लाखिनांगौनि दाबियाव खैराबारि रेल स्टेशनाव 4 घन्टा जखनराय खुद्रिसारनाय। उदालगुरि जिल्लानि खैराबारियाव ओनसोलनि गोबां रायजो राजाफ्रा लोब लोब बाहागो लाना रेल बिफाननि बेरेखा 4 घन्टा जखनराय खुद्रिसारनाय हाबाफारि बानजायदों। रङिया रंगाफारा रेल लामाजों खारनाय गंसेबो रेलगारि आथिखालाव लाखिनो थाखाय बे खैराबारि हालामनि गोबां रायजो राजाफ्रा गोबां जेंना जेंगोनाजों मोगा मोगि जानांना उसुबिदायाव गोग्लैनो गोनां जादों। लकडाउननि सिगां गोबां रेलगारिफोरा लाखिनायाव गोजान लामा हान्थिनायाव रायजो राजाफ्रा थांलाय फैलाय खालामनायाव गोबां हेफाजाब जादोंमोन। दानिया फैदो जोबथा खौराङाव। सालबारिनि गबरथना पुलिस थानानि सिङाव थानाय बुनमाजा गामियाव गिख्रंथाव जाथाय। मोनसे नखरावनो गेलेबाय थानाय समावनो फुख्रियाव गोग्लैनानै 2 बिब' बिनानावनि जिउ खहा। मैया बेलासियाव गेलेबाय थानाय समाव फुख्रियाव गोग्लैनानै थैनायखौ बजबो 2 बिब' बिनानावा। गथ'सा सानैनि सासेया ताहेर आलनि फिसाजो आरियान आहमेदखौ 2 बोसोर होननानै मिथिनाय जादों आरो सासेखौ आफजाल हुसेननि फिसाजो पारबिना खातुननि बैसोआ 2 बोसोर होननानै मिथिनाय जादों। बे जाथायनि उनावनो नखरजों लोगोसे ओनसोलाव दुखुनि सायख्लुम नुनो मोननाय जायो। रादाबा एसेनोसै लोगोफोर। रादाबखौ जोबजासे नायनायनि थाखाय गासिनिसिमबो साबायखर आरो गोजोन हामलायनाय थाबाय। जै बर' हारिनि गोजोन्थों।